रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरबाय। बै समनि फिलिं माने जेब्ला आलायारन फिल्मा जायो जोंबो खोनाबाय थादोंसो माने शुटिंखौ खोनाबाय थादोंसो माने बर' जाति हिसाबै बिराद गोग्गानाय मोनदोंमोन आरो जोंहाबो बर'आ फिल्म ओंखारसिगोन। बिनि सिगां कयेकटा भिडिअ फिल्मथ' ओंखारदोंमोन किन्तु बेयो गिदिर फिल्म होननानै खोनानायाव जोंबो बर' जाति हिसाबै बिराद गोग्गादोंमोन। आं सानाखैमोन बे समाव माने बे आलायारन फिल्मनि डाइरेक्टर सासे मुंदांखा फिल्मा ओंखारथ'वाखैमोनब्लाबो मुङा एसे जाखाबायमोन। आं बिथांखौ लोगो मोनगोन होननानै माब्लाबाबो कल्पना खालायाखैमोन आरो बेनि सिगां लोगो मोनाखै। थारमाने आङो बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो आबसु मुभमेन्टनिफ्राय जोङो रमान स्क्रिप्ट आन्दलनखौबो उन्दैयाव नुदों। आन्दलन खालामै खालामै थांनानै जोंनियाव जिरायहैयोमोन। जों उन्दैमोन। बिनि उनाव पिटिसि जालांबाय। बे समावबो आं लिडारफोरनो खोब बिबार माला सोनो मोनोमोन। ओमफ्राय बिनि उनाव आबसु मुभमेन्ट जाबाय। आबसु मुभमेन्ट जाबा आङो अलमस्ट 84 सोनिफ्रायनो आङो एबसुनि मिटिं आनसलिक कनफारेन्स डिस्ट्रिक्ट कनफारेन्स बेफ्राव फांसनफ्राव आङो मोसाबायनानै फार्स्ट प्राइज बेफोरबायदिनो लाखायोमोन आरो बेनिफ्राय बिदिनो ड्रामायावबो उन्दैनिफ्रायनो आङो क्लास 4 निफ्रायनो जोंनि गामियाव मोनसे यांगस्टार क्लाब होननाय दङमोन। बेयाव 7टा गामि लोगो नांनानै मोनसे गिदिर क्लाबमोन आन्दलननि सिगां। बे क्लाबा जोंना जोबोद स्ट्रंमोन आरो जोबोद इउनिटमोन। मानसिफोरनि साननाय हनाया जोबोद मोजांमोन, जोबोद सापर्टिभमोन, जोबोद अनसुलामोन बिसोरो आरो जोबोद टेलेन्टेड गोजामोन आरो बिसोरो। दा बेवहाय आंबो मोनसे जोमै होननाय फिल्माव चाइल्ड कारेक्टार नांगौ जानायाव सासे साहा बागाननि मेनेजारनि बिसि आरो बिनि फिसाजो उन्दै बे उन्दैनि कारेक्टार नांगौ जानायाव बेबायदिनो गामिनि बयखौबो माबा स्क्रिन टेस्ट नायबाय आरो डायलग बुंहोदों, नायदों, एक्टिं खालामहोदों, नायदों। रावखौबो बिसोर फसायाखिसै आरो बयबो बेबायदिनो आनफिट जाजोब्बाय। बेनिफ्राय आङो खोब उन्दैनिफ्रायनो मालायनि मोसानाय मालायनि नाटकफोरखौ एकदम फ्रन्ट साइडआव जिरायनानै नायखायो। फ्रन्ट साइडआव जिरायनानै नायनानै आङो मालाया बिराद रंजाबाय माजाबाय मिनिबाय, नाथाय आं बिदि रोङामोन। आं बिनि एक्टिङा माबायदि, बेयो माबोरै खालायदों, माबोरै खालायबा मोजां जायो, आं बिदिखौसो हारसिङै नायोमोन आरो बेबायदि आङो केट्च खालायनानै लायोमोन आरो बिनिफ्राय बे उन्दै कारेक्टाराव लास्टआव बयखौबो लाजोबबाय। जोंहा जिहेथु यांगस्टार क्लाबाव फादारानो दैदेनगिरिमोन, बेनिफ्राय जोंनि बिब'मोन 7आनो अलरेडि इनभल्भखा। दा आंखौ उन्दै कारेक्टाराव लानो गोसो गैयामोन। बेखायनो आंखौ इन्टारभिउ लायालासिनो बयखौ लाजोबनानै इन्टारभिउ लाग्रा मानसिया मेंनानै जिरायनानै थाबाय आरो अब्ला आंखौ बिराद एग्रेसिभलि आंनि नाहरबाय थानायखौ नुनानै माने आंनि एक्सप्रेसनखौ बियो बुजिनानै आंखौ फंसे सोंबाय आरो आब'मोननियाव सोंबाय, जों बेखौसो जारौखौसो एसे इन्टारभिउ लानायसै नामा, बेखौ हाथारगोन बायदि नुबाय जोङो जाबाय आरो ओमफ्राय बिदि होननानै आब'मोना दाना रावखौबो जाथारैलाय जोंनि आब' देरसिनमोना सोंनाय नायदो होनबाय आरो अब्ला बिसोर आंखौ इन्टारभिउ लाबाय आरो स्क्रिन टेस्ट लाबाय, डायलगखौ होबाय, माने बे माबा स्क्रिप्टखौ होबाय आरो आङो खिन्थु बे स्क्रिप्टखौ अलरेडि फरायखांखाबायमोन। माने न'खर न'खर जायहा बे फिल्माव बे ड्रामायाव एक्टिं खालामगोन बिसोरनि न'आव मोनसे मोनसे स्क्रिप्ट हरनाय जायोथ'। दा बेवहाय आङो अलरेडि बे स्क्रिप्टखौ फरायखांखाबायमोन आरो ओमफ्राय फरायखांनानै आंहा बेयो डायलगफ्रानो मुखस्थ' दंखाजोबसैमोन। बेनिफ्राय जेला आंखौ इन्टारभिउ लाबाय होमबाथ' आं डाइरेक्ट स्क्रिप्टखौ ओरैनो नायनाय बायदि एक्टिं खालामफ्लानानै आङो एक्टिंखौ खालामबाय आरो डायलगखौ बुंबाय लगालग, ओमफ्राय आंखौ एकदम एक्सिलेन्ट जोङो जेनुइनखौ दोननानै गोरोन्थिफोरखौसो इन्टारभिउ लाफ्लांबाय थादों। जोंहा बेबायदि इन्टारभिउ लानानै नागिरथिंनांगौ दरखारानो गैयामोन,
100% कारेक्ट होननानै आंखौ सेलेक्ट खालामबाय आरो आं बेबायदिनो एक्टिं खालाम बिदिनो आबसु मोमेन्ट माबा मोमेन्ट बेबायदिनो बहुत आबसु बहुत बोसोर ओंखारनानै 89 जेला भलन्टियार फर्स दाबाय होमब्ला जों दतमायाव फार्स्ट उपेन ब्रह्मनि सिगाङावनो उपेन ब्रह्मआनो जोंखौ दतमा लावदङा आलारि सोरां हाइ स्कुलाव सानसेखालि बिस्थिबार ना शुक्रबार माबा दिनमोन आरो मासखौ आं बावबाय 1989 सनखौ गोसोआव दं बेवहाय जोंखौ अटेकिं लाहोबाय आरो एस ए भलन्टियार फर्स हिसाबै बेनिफ्राय जोङो बेबायदिनो मावलांबाय थाबाय कालचार लाइनखौबो समान समान लांफाबाय थाबाय ओमफ्राय बेबायदिनो ओंखारै सानसेखालि स्कुलावबो जेरावबो जोङो ड्रामायावबो थायो मोसानाय मुसुरनाय कृष्टि फोरोंनाय जेरावबो थायो बिनिफ्राय सानसेखालि माने जोंदाव बड'सानो मोनसे बियो हाग्रामायाव जिनारि फिल्म हिसाबै स्क्रिप्ट लानानै फैबाय एक्ट्रेस नागिरबाय बर' हिन्जावाव बे रोखोम गावनो नांगौ बायदि सुइटेबल एक्ट्रेस नांगौ होननानै नागिरनानै बियो मंगलसिं हाज'वारि सारमोननि खाथियाव थांबायनो आरो ओमफ्राय मंगलसिं हाज'वारि सारमोना आंखौ मोजाङैनो मिथिगौ हिसाबै बिसोर आंनि सोमोन्दै बेनो खोन्थाबायनो आरो जोंदाव बड'सानो ओमफ्राय दाना खोन्थाब्ला बिसोरो जोंनि न'आव थांबाय आरो जोंनि न'आव थांनानै आफाजों रायलायहैबाय ओमफ्राय आंथ' बे समाव खोब माने अलमस्ट बाहेरायावनो थायो आरो आन्दलनाव केम्पआव थायो आङो नङाबा बहाबा कनफारेन्स सिरि बिदिनो गिदिंनानै थायो ओमफ्राय बे समावबो आङो रामफल बिलाव मोनसे कनफारेन्सबो गाखांबाय बे समाव आंनाव इनफरमेसना थांबाय नोंखौ नागिरफैदों उमुगा ओरैबायदि फिल्मनि थाखाय एक्टिं खालामनो आं नंगौना नङा फोथायनोबो हायाखै आरो ओमफ्राय दाना रामफलाव बेबायदिनो जोंहा वार्कशप जादोंमोन हारिमु आफादनिफ्राय धनन्जय ब्रह्म बारलांफामोनजों ज' आरो आंहा दतमानिफ्राय थांबाय बेवहाय ओमफ्राय बिदिनो हर थाबाय जोङो थांबाय बिसोर थांनानै आदा ब्रजेन ब्रह्मनि न'आव बिसोर आदा ब्रजेन्द्र बसुमतारीनि न'आव बिसोर थांनानै थाहैबाय जोंबो बिसोरनि न'आव थायो ओमफ्राय जोङो हारिमु आफाद अफिसखौ जोंनो लुदों रामफलनिखौ जोंनो लुदों जोंनो हा लिरदों जोंनो गोबोरखिल' गादों बिदि आरो दा बे न'आव जों दंमोन आरो दा बेवहाय नागिरहैनायाव आङो आदा ब्रजेननि न'आव थांनानै आं नुजाहैबाय रायलायबाय आंखौ बेबायदिनो डायलग होनाय बायदि फंसे फंनै बुंहोबाय ओमफ्राय बिदिनो खानाय थानाय आंनाथ' खानाया बे समाव अलमस्ट हासिममोन बिराद बुरजाबोमोन ओमफ्राय खानायाबो लेमसाया गोलाव ओमफ्राय बिदिनो आंनि लेमसाया जों नोंनि शुटिंखौ उमुक थारिखनिफ्राय लागोन बिदि होननानै 1994 आव नभेम्बर डिसेम्बर दानाव बे शुटिंखौ लानाय जादों ओमफ्राय आङो फैबाय आरो फैनानै बेवहाय इन्डास हटेल होननाय दंमोन दानि माबा हटेल खाथियाव अमस्रि हटेल खाथियाव आरो अमस्रिनि जास्ट सानजा बेयावनो थानानै ज' ज' शुटिं खालामबाय ओमफ्राय आङो बाव फैदोंबाबो आं मोनायाव थायाखै आंहा जाथि खुरमा साराउन्डिं क'क्राझाराव दंजोबो आंनि बिमाया टाउननि हिसाबै आंहा थानो अभाब गैया आरो बिब' गेदेरा बाव खाथियाव थायोमोन आं बिब' गेदेरनिफ्राय थांलाय फैलाय खालामबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो 94 आव शुटिंखौ आरम्भ खालामबाय आरो बेबायदिनो लोगो मोनबाय मानो बुंनो थांब्ला बर' फिल्मनि बिथोराव देरसिन एवार्डखौ मोनदों बियो नेशनेल केटेगरिनि एवार्ड बेस्ट इनभाइरनमेन्ट फिल्म इन्डियान लेभेलाव आरो बे माने आलायारननिफ्रायबो सनमान गोनांसिन होनजायो आरो एवार्ड मोननाय समाव आंहा मोनसे चेलेन्ज टाइपनि दङमोन मानोना फिल्मखौ जेला शुटिं खालायनानै गासिबो एडिटिंआवबो आं थांफादों बेकग्राउन्ड मिउजिकआवबो आंनो थांदों बेकग्राउन्ड सिंगाराबो आंनो बिनिफ्राय जेला फैनानै फिल्मा जेला ओंखारबाय फिल्मखौ नायखांनायनि उनाव मानसिफ्रा बिनि मिनिंखौ बुजियालासिनो आंखौ गोबां गाज्रि बुंनानै आंखौ दुखु होदोंमोन आरो ओमफ्राय आंहा बेयाव चेलेन्ज दङमोन बे फिल्मा जेला एवार्ड लाबोगोन अब्लासो बिसिनि खुगायाव लिवाराव संख्रि होजानाय बायदि जागोन होननानै आं साननानै दंबाय थायोमोन आरो गमामायैनो बिदिनो 1996 आव बे फिल्मा डिक्लेयार जामारबाय जे बेस्ट इनभाइरनमेन्ट फिल्म हिसाबै बियो नेशनेल एवार्ड मोनबाय होननानै अब्ला आङो ओरैबायदि गावखौनो देरहानाय मोनदोंमोन गोग्गानाय मोनदोंमोन आंनाव खुसिनि मोदै गदोंमोन आरो नाथाय आंखौ
जोंखौ बहुता बुंदोंसो बे फिल्मा माब्रै एवार्ड मोनखो जोंनि एवार्ड मोननायावबो खुसि गैयामोन आरो नाथाय आंहा चेलेन्ज दंखायोमोन आरो बहुत बुंनायखौ बुंदोंमोन जोंनि न'खरनि मानसिया गोबां लाजि फोनांजादोंमोन आं अब्ला आदामोनखौ बुंदोंमोन आदामोन नोंसोर मालायनि बुंनायखौ दा खोनासं बे फिल्मा जेला एवार्ड लाबोगोन अब्लासो मानसिफ्रा बुजिगोन अब्लासो नोंसोरबो बुजिगोन नोंसोर मालायनि बुंनायखौ खोनासंनानै आंखौ दुखु दाहोफै होननानै आं जोंनि फेमिलिनि मानसिफोरखौ बुजायनानै दोनदोंमोन आरो जोबोद एक्साइटेडमोन आरो गोबां गिनाय दङमोन मानोना आङो गुबुन राव जोंनि कान्ट्रियाव बाहायजायै राव आंनि फरायनायाव मिडियाम हिसाबै फरायजायै रावजों आं रायलायनानै एक्टिं खालामनांगौआ आंनि थाखाय बिराद गिदिर चेलेन्जमोन बियो आं बहुत गिनायजों गिबांसिनै डायलगफोरखौ मुखस्थ' लायै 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 बुंदोंमोन आरो माने मिस्टेकबो जालांदों फिल्माथ' बिदिनो रिटेक लानो हायो हिसाबै रिटेक लाबाय बहुतखौनो आङो बुंनो थांबा शुटिं समाव बहुत वार्डखौनो आङो गोबां वार्डखौनो आङो बुजिस्लाबबावाखैसोमोन उनावसो आङो आंनि बुंनाय रावफोरखौनो आङो नायै नायै बुजिलांदों मानोना आङो स्क्रिप्टफोरखौ सिगां गोबावनिफ्राय स्टाडि खालामनो बारा सम मोनामोन एक्ट्रेसजों लोगोसे एक्टिं खालामनायजों लोगोसे आङो फिल्म प्रडाक्शनखौबो आंनो सालायनाङोमोन बेवहाय आङो गोबां टायार्ड जायोमोन बिराद हेडेक जायोमोन नै आंनि रल जाबाय आंनि शुटिं खालायनांसिगौ होमबासो आङो खारब्रबनानै आङो स्क्रिप्टखौ फरायब्रबनानै मुखस्थ' लाब्रबनानै डायलग बुंनानै आङो एक्टिं खालामनांगौ जायोमोन नै आंनि एक्टिङा जोबनाय लोगो लोगो आङो प्रडाक्शनाव बिजि जानाङोमोन आरो इभेन आङो स्क्रिप्टआवबो हेल्प खालामनांगौ जायोमोन आङो बर'आव प्रपार बर'आव दिनैसिम फुल लेंथ फिल्म हिसाबै मोनब्रैयाव खालामबाय बेनिफ्राय मिक्सआव एसामिसआव मोनसे खालामबाय बेनिफ्राय हिन्दी मोनसे खालामबाय आंनि एक्टिं खालामनाय फिल्मा दा दिनैसिमाव हाग्रामाव जिनाहारि बेनि उनाव गोदान मुगा खालामदोंमोन बे एवार्ड मोनाखै बेनि उनाव गल्डेन ककुनखौ खालामनाय जादोंमोन बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों बेवहाय 1 crore गारदों दासिमाव नाथाय बे फिल्मखौ जों दिहुननो हायाखै बे फिल्मखौ जोङो आंनि हाजबेन्डनि सासे फ्रेन्डनोसो फिडबेकनि थाखाय नायनो होदोंमोन नाथाय दुखुनांथावै बिसोरो बे फिल्मखौ जोंनि मेहनत जोंनि खस्थ' खालामनाय आरो जोंनि भेलुखौ दोनालासिनो बिराद दुखुनांथावै बिथांमोना फिल्मखौ लिक खालायना होनानै दिनैसिमबो इउटिउबाव फेसबुकाव बियो शेयार जागासिनो बयबो नायगासिनो बिथांमोना दिनैसिमबो लाख लाख थाखा लागासिनो नाथाय जों बेवहाय थाइसेबो मोनाखै बे फिल्मा जायनि थाखाय गुदि भिउ गैया बे फिल्मा इनकमप्लिट जोंनो दिहुननो हायाखै बे फिल्मखौ दाबो जों बिराद दुखु नांनानै दङ बिथांमोना मानो बुजियाखै जोंखौ मानो बुजियाखै गावहा लाख लाख थाखा मोननायखौ बिथाङा इन्जय खालामगासिनो दङ नाथाय बिथाङा बुजियाखै जोंहा बेसेबां दुखु नांनानै दङ जों बबे बिपदआव गोलैनानै दं बिथाङा बुजियाखै जों दाबो एक्ट्रेसफोरनो थाखा हरनांगौ दंबावो दिनैसिमबो एक्सन लायाखै नाथाय बिथांमोनहा दाबो बुजियाखै जों दा बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौबा कमप्लिट जेसेबां बिथांमोना जानानै दं जोंनो होफिननांनो हागौ आरो बिनि अनगायैबो जों एक्सट्रा फाइनबो फोनांनो हागौ आरो दिनैसिमबो जों सावरायाखैबो माने बिसोर हार्टलेस पिपल हार्टलेस मानसि बिसोरो मालायखौ अननो रोङा मालायनि खस्थ' मालायनि गारनाय थाखानि भेलुखौ बिसोर बुजिया सार्थपर बिसोर मानसिया लेखा रोङैबो नङा लेखा रोंगौ मानो बुजियाखै आरो जोंनाव दिनैसिम बिसोर फंसेबो सोङाखै बेखौ होनायाव जोङो लासैनो सानगोन मानोना बेखौ मावनोबो जोंहा आखायावबो एसे एनै माबा माबि नांगौमोनखाय जों खालायाखैमोन आंनि फिसाया जोबोद अनसुला बेखाय बे जोंखौ दुखु होब्लाबो जों मालायखौ दुखु होआ गोजौनिया बिसार खालामगोन होननानै बियो थाबाय थादों आरो उनावसो बुजियाखै दिनैसिमबो ओमफ्राय आंनि एक्टिं खालामनाय फिल्मा आङो जेनेबा हाग्रामायाव जिनाहारि गोदान मुगा गल्डेन ककुन जांफाइ जुनाक बेयो मिक्स फिल्ममोन आं बेवहायनो नैबे मोननैखौ साखिनि एवार्डखौ मोनदों 2009 आव बिनिफ्राय बेस्ट सापर्टिं एक्ट्रेसआव आं मोनदोंमोन
बेनिफ्राय आङो माबायाव खालामदों दाउ हुदुनि मेथाइ बेनिफ्राय मोनसे हिन्दी फिल्म दंमोन बियो नागा फिल्ममोन बियो बेबो नेशनेल एवार्ड मोनदों चिल्ड्रेन फिल्ममोन बियो आं बाव एक्टरनि बिमा जादोंमोन ओमफ्राय मोनसे जाहैबाय शर्ट फिल्म राजा मर्निंनि फिल्म बेयो फ्रम न'वेर बेबो एवार्ड मोनदों आरो गभर्नमेन्टजों स्वीकृति होजानाय फिल्म जोब आरो दा गोदानै आंनावथ' बेबायदि बेक्तिगत प्रजेक्ट गैया हासबेन्डआ मा सानदों बेनो आरो बियो मा खालामगोन आं बिनि सायाव नेनानै दं प्रजेक्टआ दङ एसे सम नांबावगोन आरो दिहुननो